guys, जों दुब्लियाव बेरायनो फैदों। नै जाबाय बेसर बिबार, बेनिफ्राय नै बैग्रि बिफां। नायलांबाय था गाइस। नै बैग्रि थायदो ना, नै जानो हागोन देनां देरबा। आगोथिया फोनो हायो इयाव, माने दैमा फारना माइ जाया नालाय आगोथिया फोबाय नालाय दा बिबार बारबाय। मोजां जादों आरोना, गोजाननिफ्राय बोरैबा नुदों। जेबो फोआखै, बेयाव बहुद फोजायो माबा माबि फोजायो इयाव। खैरो मिनिनानै गोसोखौ नों लांबाय, मेगननि इसाराजों